Denjar be aina nainयाव गावनि महरखौ देनजार नायबाय थायो बियो सा लानाया nukabai na bathonनि थाखाय बय ना खान्दा बिबार खादों सेरसेयावनो 1000 जाहैबाय दाना बिबारा माइसराव 1000 बेसेबांबानो 1500 1000 सोंनां र' सोंग्रा दं बिबारानो गोद साइज बिबारफ्रा केजि ಎಷ್ಟು ಇದು ಇವಾಗ ಕೆಜಿ 600 700 ಇರ 1000 ಆಗಿದೋ ಯಾವಾಗ 1000 ಆಗಿದೋ ಯಾವಾಗ ಅವಾಗ ಕೇಳೆ ಕೆಜಿ 1000 ಆಗಿದೋ ಅಂತ ನಮ್ಮವಿಲ್ಲ ಇದೆ ಅವ್ರಿಗೆ 1000 बिसोरो माबानासो फानोरा ನೆನ್ನೆ 800 ಆಗಿದ್ದು ಇದು 1000 ನಮಗೆ 800 ತವನ್ ಬರುತ್ತೆ ಒಂದು ದಿವಸ ಅವನು ಒಂದು ದಿವಸ ಜಾಸ್ತಿ ಬರುತ್ತೆ ಅಯ್ಯೋ 200 ರೂಪಾಯಿ ಆಗ್ಬಿಡ್ತದೆ ಒಂದ್ಸಾರಿ बिबारखि बिबार माने माबायाव लाग्राया बिसिना खानायाव लाग्राया नै बेनो माइसराव फानहैयो आरो जा साफा बिबारफ्रा माने बारबाय थायो आरो बे बोसोर बोसोर बारो लोगोफोर बियो unboxing guys मा बुस्थु जों हागोन बे ए मा बुस्थु ब्ला ओइ ए तो गे वा सा लानाया nukabai horkiya नै जोंना बार्थडे जागासिनो ओंखायनो जोंहा अमा लायखाबाय आरोना फोराननानै दोननो थाखाय लोगोफोर नै अमाया जा मोजां आरोना नै गोदाग्राया जोंना सिनायथिखा अमा फोरानखाबाय जोंहा नै बार्थडेनि थाखाय denjar be aina nainयाव गावनि महरखौ देनजार नायबाय थायो बियो मिथिबाय लोगोफोर जा खामानि मावगासिनो खेबनाय जादों फैलाय खर'दा खेबबाय मोनानि ओंख्रि अमा गोरानजों टमेट'जों बानायगोन दायो संगासिनो आङो मस्ला होखाबाय बेयो नै दहायनि अमा गोरान फोराननाय ओमफ्राय नै दहायो नारजिजों अमाजों संदोंमोन सानाव बेदरा गैला लोगोफोर जाजोब्बाय ओंखायनो दा बेदर टमेट' संफिनदों जोंहा अरखियाव होबावबाय आरोना नै सानजाया ना सुगासिनो आरोना लोगोफोर ना लाबोलायबाय नै नैबेखौ जानोसै आरोना नैखौ फोराननानै दोनसै आरोना लोगोफोर ना खान्दा गोजाजों दिनै जोंहा सबायजों ना खान्दाजों जागोन फार्स्ट टाइम
One. Start. Start. One. Start. Ai đây lại. Biar cứ nàyอะไร มาละ มือข้าในน่ะคือจะจุบมือข้างอ่ะอะไรนะหดไล่ไล่กรมาเนอะนึกกรมขาจีเนี่ยเลิกparนี่เสียกรมจะไปวายชัดเลยอะใครวายชัดละเล่นไหนจังชิวนี่นะมากับภาษาดังबेहाय माइ सादांलायबाय आरोना लाफा लाइनि थाखाय दुन्दियाबो फोदों आरोना भाई फिसा फिसा दं दुन्दिया दाबो नै बे जाहैबाय ना बाथोननि थाखाय दुन्दिया बानलु सबाय ना खान्दा 지갑 넣은 거. 넣는 거. nó cất mì trong nồng lên, mì trong giờ rồi vậy. Sáng lắm. Má mì sáng nấu mì dùng vậy nè. mì điểm sao gần bây giờ rồi. Sống snow một chút ta cái này. phải vào đúng mà đây. Phải cái bột. cho đúng không? Hợp bình nó sao nó đây vậy. Giúp bên nữa hả? Stop. Bây giờ rồi nó. Oma. Ayan. Đây. Nào gì ạ? Thế nào? Đi tuần năng lận. Mình thoa. Nhìn nào chứ có rằng được rồi. Mình giá đây. Nặng bia thảo có bánh mà. Nó cứ phải biếng nó bảo hại. Ăn nhiều. Yên để cả đà. Lại bơ không kêu bơ.
बार्थडेनि थाखाय फोरानना दोनखाबाय लोगोफोर